UPPL हान्जानि दैदेनगिरि जानायनि सिगाङावनो राजेन बर' बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनि गोलाव समनि बिबानगिरिमोन आरो बड'लेण्ड सोमावसारनायाव जिउयै माहामै बाहागो लादोंमोन आरो बर' हारिखौ गोसो गोरबोनिफ्राय मोजां मोनग्रा सिबिग्रा सासे जोहोलावमोन आरो जोङो राजखान्थिखौ नागारनानै एबा हान्जाखौ नागारनानैब्लाबो जोङो जोबोद खाथि सोमोन्दो थानाय लोगोमोन। दा बे हिसाबै बिथाङा अबथिरा जिउ गोमानायाव जों जोबोद दुखु मोनदों। आङो गोसो गोरबोनिफ्राय बिथांनिसिम आंनि सिबिनायखौ आं बावहरदों। बिथाङा सोरगोआव थांबाय। अबंलावरिया अरायसम बिथांनि जि गोथार गोसो, बिथांनि गोथार जिउ बेखौ अरायसम आलो गोजोनै लाखियो आरो अरायसम बिथांनो जाहाथे मोनसे मोजां जायगा होयो। आङो बे समाव बिथांजों जोङो खामानि मावनाय समाव बाथ्राफोर सावरायनाय समाव मोजां गाज्रि बायदिसिना थायो। दा बेवहाय आं निमाहा बिदों जे हयथ' लोगो हिसाबै मालाबा बिथांखौ माबेबा समाव दुखु होदोंमोन। दा दिनै बिथाङा रुंसारि जालांबाय आरो आं अबंलावरिनियाव आर'ज गाबो बिथाङा अरायसम जाहाथे मोजां जायगायाव थानो थाखाय अबंलावरिया बिथांखौ अनो आरो जायगा होयो। बिटिआर सोरखारनिफ्राय बिथांनि नामाव माबाफोर बेबायदि बिथांखि जोङो उनाव रायलायगोन जिल्लाजों। आं दासिम जेबो बेबायदि सानथ'वाखै। बिथांनि स्टेचु बानायनाय जाबाय। बिथांनि श्राद्धखौ जोंनि गासैबो दोलोनि दैदेनगिरि मिरुनि बयबो फैनानै बेयाव बाहागो लाफैदों आरो बिथांनो बयबो बिबार बावदों। दा इयुननि समाव आङो जिल्ला आरो लकेल दैदेनगिरिफोरजों सावरायनानै जोङो मा खालामनो हायो बेखौ जोङो नाजागोन। मैया आगुनि बिटिसिनि डिपुटि स्पिकार बिथां नेरसोन बर'आ जोंनि हान्जायाव जइन जादों। आङो बिथांखौ वेलकाम खालामदों। राजखान्थियाव बेबायदि थांलाय फैलाय जायो, गावबागाव सहिजों मानसिफ्रा खामानि मावो। खालि खोथाया बेल' जे जोंहा बयहाबो गावनि माहारिखौ लानानै, गावनि ओनसोलखौ लानानै, गावनि जायगाखौ लानानै खामानि मावनायनि माखासे एजेन्डा थानांगौ आरो बे एजेन्डाजों खामानि मावोबासो हारिया, ओनसोला, हादोरा जौगागोन। आङो हास्थायो बिथाङा जोंनि दोलोआव फैनानै जोंनि जि निति आरो आदर्श, जोंनि जि मावनो लानाय एजेन्डा बेयाव एखेलोगै जोबोद खामानि मावगोन आरो आगोलावबो दुलाराय बर' फरायसा आफादनि समाव बिथांखौ लोगो मोनखादोंमोन। गेजेर ससेयाव राजखान्थि हिसाबै बिथाङा गुबुन दोलोआव दङमोन, जोङो गुबुन साइडआव दङमोन। दा दिनै बिथाङा जोंजों ज' जानायाव जों बयबो गोजोननाय मोनदों आरो बिसेसके भेरगाव जिल्लाया जोंहा आरोबाव बिथांनि फैनायाव टिमनि गेजेराव एसे एनार्जिया एसे बारायदों। जम्मु काश्मीर जिहेतु पेहेलगामाव मोनसे बिराद मुगैथाव जाथाय जाबाय, बिनि बेलायाव एसे पेहेलगामनि जाथायखौ जों बयबो निन्दा खालामदों, बयबो जों बेखौ कन्डेम खालामदों आरो भारत सरकारजों जों बयबो दङ। भारतनि प्रधान मन्त्रि बिथां, भारतनि नखर मन्त्रि बिथाङा बेनि सायाव जि थांखियानो लाया मानो बेवहाय जोङो अरायसम बिथांमोनजों दङ आरो दिनैनि समाव बेबायदि मुगैथाव जि खामानि मावदों बेखौ भारतल' नङा, सारा मुलुगानो बेखौ बयबो निन्दा खालामदों आरो बेबायदि मानसि बुथारग्लुंनाय एबा खुनु दाय गैयै सुबुंफोरखौ जानला मोनला बुथारनानै जेबो मुलाम्फा मोना। बेजों बिथांमोनाबो लासै लासैनो धंस' जागोन आरो दिनै जों नुनो मोनो जाय हादोरनिफ्राय बिथांमोना फैनानै बेफोर खामानिखौ मावदों, बे हादोरनि अबस्थाया सोलोंथायानो जा, रांखान्थियानो जा, गुबुन गुबुन बिथिङावनो जा, बिथांमोना दैनिन दिन धंस' जालांगासिनो दङ। दा नंखायनो भारत हादोरनि जि सिमानि सिङाव थानाय साफ्रोमबो नोगोरारिया सुरक्षित जागोन बेखौ जों फोथायो। दा जि जाथाय जालांबाय बे जाथायनि थाखाय जोङो बिथांमोनखौ कन्डेम खालामो आरो जायफ्रा जिउ गोमाबाय बिथांमोननि जिउ सोलेरनि थाखाय जोङो अरायसम आर'ज गाबो। आसाम आयेन आफादनि जिहेतु सासे सोद्रोमा बिथाङा दं दमायो आमिनुल इस्लामा जेरैबायदि बे जाथायखौ मदद खालामनानै माखासे बाथ्राफोरखौ बुंदों।